नोंथाङा थिगखौनो सोंबाय। गिबियाव आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों, मिडिया पार्सन नोंथांमोनखौ। जोङो दिनै जोंनि मानगोनां रनजित सार बिथांजों दिनै जों इउपिपिएल पार्टियाव जों जगदान जाफैदों। जोङो गुबुन गुबुन पार्टियाव दंमोन, जेन'बा सोरबाया बिपिएफ ग्रुपआव दंमोन पार्टियावहाय, ओमफ्राय आं कंग्रेसआव दंमोन आरो थांनाय एमपिनि बेलायावबो जों कंग्रेसआव दंमोन। नाथाय दा जोङो माखासे जों इउपिपिएल पार्टिनि मावनाय माखासे आदर्शफोरखौ जों मोजां मोननानै दिनै जों बेवहाय जों जगदान जाफैदों। आरो जों माने एक्स एनडिएफबि धीरेन ग्रुपनिफ्राय दिनै जों खौसे जानानै जों फैदों। बेनो जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै गोबां थाबोनाय रिहेबिलिटेसननि थाखाय मावनांगौ खामानि दं। लेरसा फेरसा जानानै दं मानसिफ्रा। दिनै जों बेखौ जों खौसे जानानै जों माखासे जोंनि थाबोनाय माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों फैनाय जादों। आरो रिहेबिलिटेसनल' नङा, गोबांथार जोंनि एक्स एनडिएफबिनि मावनो गोनां खामानिफोर दं, बेफोरखौ मावनो थाखाय दिनै जों बे इउपिपिएल पार्टियाव जों जगदान जाफैबाय। आरो बेल' नङा, दिनै जाथिया गोबां अलखदाव जों फैगासिनो दङ। दा बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै जों खौसेथि आरो गोजोनखौ जों हास्थायनानै जों माब्रैबा दिनै जों इउपिपिएल पार्टिखौ जरदार खालामनानै आरोबाव जोङो गोख्रोंसिन खालामनो आरो फैगोन 2005 मायथाइयावहाय बेबायदिनो जोङो बिटिसि इलेक्सनावहाय जरदार खालामनानै जों गोदानै जोङो मानगोनां प्रमद सारनि सरकारखौहाय आरोबाव जों सरकार दाफिननो थाखाय दिनै जों बेयाव फैनाय जादों आरो। बर'फोरनि गेजेराव नेशनेल पार्टियाव गोबां सुबुंफोरा रिजनेल पार्टियाव बेथ' गावबा गावनि साननाय फिलिंस जाहैबाय, जे बेखौथ' जों बुंनो जों थाङा। थेवब्लाबो आं हास्थायदों बुंनो थाखाय, माने जोङो नेशनेल पार्टियाव थाङालासिनो दिनै जोंनि बे बर'निनो दिनै रिजनेल पार्टि जे इउपिपिएल पार्टियाव जों ज' जानानै खौसेयै जों खामानि मावोबा जोंनि जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय साबसिन जायो, आं बेखौ नुहुरदों आरो।